बे समाव बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बीपीएफ राजखान्थि दोलोनि थाखाय गाज्रि सम फैगासिनो दं आरो बे अजदखौ जोंनिफ्राय होनाय जायाखै। बे अजदखौ दैखांदों बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मा बाथ्राखौ लानानै बीपीएफनि गाज्रि सम फैगासिनो दं होननानै बाथ्रा बुंखो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मख'जाथावदि बे समाव बिथाङा अजद होनाय बायदिब्ला थांनाय समाव जा बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिजेपि दोलोजों एलायन्स होननानै 4,50,000 मुस्लिम भटफोरा इउपिपिएलनो भट होआलासिनो बीपीएफ दोलोनो भट होदोंमोन। थिग बेबायदिनो 4 लाख बर' खृष्टानफोरा इउपिपिएल आरो बिजेपिजों एलायन्स दं होननानै इउपिपिएलनो भट होआखैमोन, नाथाय बीपीएफ राजखान्थिनो बर' खृष्टानफोरा 4 लाख भट होदोंमोन। थामथियाव 1 लाख आदिबासी खृष्टानफोरा जा बिजेपिजों एलायन्स थानायखाय इउपिपिएलनो भट होआलासिनो बीपीएफनो भट होदोंमोन। बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै एबा बेफोरखौ लानानैनो बीपीएफ दोलोनि गाज्रि समा फैगासिनो दं होननानै एबा फैबाय थानाय जा बिधान सभा बिसायख'थि बे बिधान सभा बिसायख'थियाव फिननाय होनो थाखाय नेनानै दं होननानै बाथ्रा बुंदों। मानो होनना बुङोब्ला आथिखालाव बिजेपि आरो बीपीएफ एलायन्सआव बिटिसि सरकार सालायगासिनो दं। नाथाय बेखौबो बिथाङा मख'बावदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा मुस्लिम भट खृष्टान भटखौ मोननो थाखाय माखासे रिहन दैमारि आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव बाथ्राया गोरोबलायाखै। मख'जाथावदि नोंथांमोना मिथिगौदि रिहन दैमारि बिथाङा मेल मिटिंआव बुंगासिनो दं जे बिजेपि दोलोजों फैबाय थानाय बिधान सभायाव खुनु एलायन्स जाया, बीपीएफआ हारसिंनो गेलेगोन होननानै बाथ्रा बुंदों। बिसायख'थि जोबखांनायनि उनावसो जाय सरकार फैयो बेजों थानानै सरकार सालायगोन होननानै रिहन दैमारिया बाथ्रा बुंदों। नाथाय गुबुन फारसेथिं बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि फैबाय थानाय जा बिधान सभा 126 बिधान सभा बियाबाव बीपीएफ आरो बिजेपि एलायन्स आरो एजिपि जथायै बिसायख'थिनि जा सिट शेयारिं खालामलायनानै गेलेगोन होननानै बुंदों। बेखौ लानानै बाथ्रा बुंदों आरो बिनि गुबै जाहोना बेफोरबायदि बाथ्रा गोरोबलायनि गुबै जाहोनखौ रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि मुस्लिम आरो खृष्टान भटखौ मोननो थाखाय बिजेपिजों एलायन्स गेलेनानै बाथ्रा बुंदों। नाथाय रायजो राजाफोरा दिनैनि समाव बीपीएफ राजखान्थि दोलोखौ फिननाय होनो थाखाय नेनानै दं होननानै बाथ्रा बुंदों आरो गाज्रि समा फैगासिनो दं होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। बीपीएफनि गाज्रि सम फैगासिनो दं होननानै बे समाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। এইফালে আমাৰ মাইনৰিটি ভাইসকলে আমাৰ খ্ৰীষ্টিয়ান আৰু মুছলমান ভাইসকলে ভাবিলে ইউপিপিএল দলে বিজেপিৰ লগত এলায়েন্স থকাৰ কাৰণে আমি এণ্টি বিজেপি এটা ঢৌ আনি পেলাই নতুনকৈ চৰকাৰ গঠন কৰা যাওক বুলি হাগ্ৰামাক দি দিলে। হাগ্ৰামা বাহিনীক ইফালে মানে গেম খেলি পেলাই ষ্টেটৰ আমাৰ বিজেপিও হাগ্ৰামাক জিকাই দিলে। এই কথাটোতো সকলোৱে জানে। আমি জাষ্ট মানে মনে মনে আছোঁ কেইদিনমান, কি গেম খেলে কোনে কি কৰি আছে সেইটো অবজাৰ্ভ কৰি আছিলোঁ। চাওক, সেইটো 100% চিয়'ৰ, কিয়নো আজি 4 লাখ বড়ো খ্ৰীষ্টিয়ান, প্ৰায় 1 লাখমান আদিবাসী খ্ৰীষ্টিয়ান, 4.5 লাখৰ পৰা 5 লাখ মুছলমানৰ ভোট আদায় কৰিবৰ কাৰণে হাগ্ৰামাই কৈ আছে আমি ইণ্ডিয়াৰ অংগীকাৰ, ৰিহন दैमारिয়ে কৈ আছে আমি অকলে খেলিম। যোৱা দিনবোৰত যিটো গেম খেলি আহিলে 4.5 লাখ 5 লাখ মুছলমানৰ ভোট পাব আদায় কৰিবৰ কাৰণে, 4 লাখতকৈ বেছি বড়ো খ্ৰীষ্টিয়ানসকলৰ ভোট আদায় কৰিবৰ কাৰণে, 1 লাখতকৈ বেছি আমাৰ আদিবাসী খ্ৰীষ্টিয়ানসকলৰ ভোট পাবৰ কাৰণে এইবাৰ শিক্ষাটো পাব। কিন্তু